dong madam. Nonthanga monti समाव फोसावदोंमोन. नोंथांनि फिसाय मणिकान्त बरगयारिखौ दा मानसिया हमनानै होनो हायो. बै मानसिनो 10 लाख रां होगोन होननानै. औ बुंदोंमोन ना? बै फोसावनायखौ मोनथिना मोननानै माइनावपुरि समस्तिनि एमएलए बिथा दैथुन बसुमतारिनि लोगोआव आं पिए महरै थाहैदोंमोन. नाथाय आं पिए गोसो लानानै थाहैयाखैमोन. थाहैदोंमोन आं सिआइडि महरै. दा आंनि खामानिया जाफुंबाय. मेडाम नैबे तारिखखौ नायनायसाय मा लिरनाय दं? माइनापुर समस्तिनि एमएलए दैथुन बसुमतारि. मेडाम नै बेखिनिखौ फरायनानै नायलाय मा लिरनाय दं? थांनाय 2000 मायथाइनि एमएलएनि इलेक्सन सानाव बिथां मणिकान्त बरगयारिखौ मार्डार खालामनानै रुपहिरि मासेराव हाग्रा गेजेराव गारनानै दोनहैदोंमोन. बेखौ बुथारनानै दा इलेक्सना देरहानो हादों. Oh my God! Apa? Jangan senang kena dia. Aku kau baca na. Sir, DSP. Orang sekolah kau macam mana benda? Are एमएलए सार, गाव बागावनि आयनाव बयबो गिदिर जायो. दानिया बुंदो बिनानावखौ मा खालामनांगौ? मेडाम, आं बिनानावखौ लांनो फैदों. बिनानावखौ एंगार हरनो नांगोन. नोंथाङा मा केसाव बिनानावखौ बेफोरबायदि ल'खौमा जोबनानै थो. सुरे केसाव नीलेश्वर हाजोनि सेराव दै लायनो थांदोंमोन सासे सिख्लाया. उनाव बै सुबिदा लानानै बै सिख्लाखौ जिनहारि खालामनो सानदोंमोन. हरखाब सासे सेंग्रा लोगो मोनामोनब्ला बै सिख्लानि मान सन्मान गासैखौबो खोमानानै होगौमोन. बिसोर उनाव पुलिस केस होबाय. दा आं बे दायाव बेखौ थानायाव लानानै फैबाय. बाबु साया नंखाय सासे एमएलएनि फिसाया बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनो हाया. जानो हागौ सोरबा मेगन गोसाया फावफोरनि गेजेरजों बे केसखौ होदों. अस्तुबिद नंखाय होननानै बोरैहाय बुंनांगौ नोंथाङा? नोंथाङा आंनि सेराव एसेबां बाथ्रा दान्थेनो फैदोंमोन. गोसो होयोब्ला नोंथांखौ बांगाला एरेस्ट खालामनो हागोन. आंखौ एरेस्ट खालामनो? सासे एमएलएखौ एरेस्ट खालामनो हानाय एसेबां गोहो? गोसो होयोब्ला नोंखौ दा बेनिफ्राय ट्रान्सफार खालामनो हायो. आरो एमएलए सार, नों जादों 5 बोसोरनि थाखाय सुबुं समाजनि गेजेराव सासे एमएलए आरो आं जादों हादोरनि सासे डिएसपि. आंखौ ट्रान्सफार खालामनो हागौ, नाथाय आंनि साकरिखौ जानो हाया. What stupid nonsense! मा? नों आंखौ इंलिस होनो बायदों? ननसेन्स! नोंथाङा सासे मर्दानि आसामी. मर्दानि आसामी? बेनो फोरमाना? नै बे डायरिया सोरनि? बे डायरिया नोंनि नङा? मानो सिरि थाखो? बे डायरिया सोरनि? बे डायरिखौ नों बबेनिफ्राय मोननाय? दा बावैसो आंनो सासे मानसिया बे डायरिखौ होनानै थांफैदों. सोर बै मानसिया? आं सोर? रादाब बिलाइयाव फरायनो मोननानै सिआइडि महरै बेरायनो गोनां जानायसै. बेफोरबायदिनो बेरायै सिआइडि महरै आं नोंथांखौ पिए जानानै थाहैदोंमोन. दानिया आंनि साननाया जाफुंबाय. आं देरहाबाय. What nonsense! नों आंनि फिसाखौ बुथारनानै एमएलए जादोंमोन. मेडाम, आं नोंथांनि आथिङाव हमनानै खुलुमदों. हगारसै मा? Nonsense! Kesamu. Rakyatnya, negara sekalian ada, kamu mau senang ada? Mana? Rakyat satu, bukan ada, dia lagi satu. Ayo, Madam, bisa saja dong. Susah sih malah sekarang. Rakyat sana ini horse ini tak ada, dia lupa pada tak ada. Kapan sudah naik ke lagu? Am bisa kau salah nurut. Zobar, nengang zobar. Jangan Madam.
한남들이 그 해도 그래. 자 마시고 이제 하드를 내가 그렇게 파삼자게 곧 흔하네 비타민들 내 하지만 빨리 마셨더니 SM들이 마셨지나 나내 말에 골프 공로 타요 빨리 마셨더니 하드를 마셔 못 쓴다게 마음부터 거짓 못하네 배그는요 비타민이 누구나 배그는 회자들 저기 수분 수마치 저기 계좌고 뭐자만 지려 뭐자만 저살 풀어가라니 하찮니 그 후보는 애가 저렇게 하고 다니면요 하더니 소모스니 마음부터 소모니 먹는 하다 그 남자이가 세번 소모이 가만히 그렇게 비나가나 하나는 어서서 아들 조각은 소모스야 조각은 정도 합체를 보면은 하늘 천둥을 하나 정리를 못하면 수봉 토마스의 해파도 풀어나는 난 코로나 하는 거 한국만 타먹은 라사람하고 상 까티를 하는 거 상 게들 그라고 사만이 내는 라 쌍과 하이 물건 상 가슴 코트지다니 상 거기 가슴 코트지야 없는 너는 뭐 하든 또 구분 하나 제날 안 탁하이 주방 선비야 상 하백 ਬੰden 나 차이 스하 가운이 솔까지야 야 물건들아 쌍이 빨리 보러 수분 수고사 상남 나이드만 나약해 쌍 카마 탄탁하이 쌍이는 거 우당 스트립 보러 하든 상하 탄거 지금 허라포이가 지금 허리는 상 산류는 허 나타이 정리 카메라 나 스비 쓰려고는 하고 마지막 그것도 엄청난데 그렇게 하면야 월카블이 타는 거야 가스는 라스 미친놈 에바 그리스는 나는 하고 아르비 한자이고 폴리스 한자 너가 멘트도 와 카블리들이 길을 운동한다 아야 우리 그쪽으로 가서려볼까? 나하드장 우리 사담을 사수하면 가면
सोरनि खबर मा लिरो बेफोर गासिबो बिदिन्थिनि फावखा बे बिदिन्थिनि फावखा नङा बे जादों मानसिनि गुदियाव जौगानायनि साव सुबुं समाजनि मेगन मोदैनि साव निखावरि गोसो गोरबोनि साव बहाय राहा गैया बहाय निमाहा गैया बे दुखुनि समाव नों मा बुंदों न' सिङाव जिरायथां गासिबो दुखु मोना मा जानोखा बेखौ गोसोआव लाखिखा बांद्राय लुबैब्ला गावहानो खैफोद जायो न'खराव थाबा जायगा लायो आरो इसोरा बेखारिबो दोनलायो अनिमा नों आंनि खर'खौ मानो गुदुं खालामदों नोंखौ न' सिङाव थां होननानै बुंदों नों न' सिङाव थां खर'आ गुदुं जादों गासै सम्पतिखौनो फोजोबनानै लाबाय दा न'आव फैनानै माखौ जानो आंनि ना बुंनो जेबोआनो गैला सम्पतिनि बाथ्राखौ मा सानखो सम्पतिया आंनि सम्पति आंनियावनो थागोन आं हाइकर्ट खालामगोन दा आं दा थांदिनि उनाव गासैखौबो सावरायसिगोन बबे लामाजों थाङोब्ला माबोरै जागोन बाजै आदाखौ जिरायनो थाखाय जायगाफोरखौ एसे साब सिखोन खालाम मेंना फैनाय मोनसै आं फैबाय सार सोर मिथिनो जगतआ आंनि लोगोआवदि CID गोसो लाना PA महरै हाबसोनानै दंथ'योमोन आफा जों सुबुं समाजनि गेजेराव मा होननानै माखासे मानसिफ्रा जोंखौ नुयोब्ला बुं बैनो जों सायाव थाना फैनाय महादाननि आसामनि बिनाराम बसुमतारिया मानसिफ्रा आंखौ नुयोब्ला बुं जों सायाव थाना फैनाय महादाननि आसामनि होनना धोन सम्पति रां रुफा गैलिया बिसोरनि खुगाखौ बन्द' खालामना होनो गोरोन्थि खामानि मावबाय जेला बुंजानानै रायजानानैब्लाबो जानांसिगोन जायखौनो सोर अनबावनो आफा आंनि खर'आ गाज्रि जासिगोन मा समाव मा लामा लाबोयो बिनि जेबो सिन्था गैलिया खैफोद समाव खौसेनो होना जेबो लोगो गोसो दालासिना जेसेबां खैफोदा नुजाथिफैयाथों मानो जों थांनानै थानांगोन जों थैनो होनानै दोननानै नङा आफा बे बाराव फिननाय जागोन जगत देवीनि सायाव जगत देवीनि खर'खौ आंनो नांगौ जेरावखि लोगो मोनथों मानो आं बेखौ मादर खालामगोन नों सैथो सोलिखांगोन बे आंनि सानबांसा बे आंनि सत्य लायनाय बिनारा जगत फंबाय नोंनि सायाव आंहा हाजासे साबायखर थाबाय मानोना नों आंनि फिसा बुथारनाय थार आसामिखौ नों आंनो दिहुनना होनो हाबाय आंहाबो गोसोआव गोजोननाय फैबाय मानसि बुथारोब्ला पाप जायो आरो बै पापनिफ्राय रावबो बारग'आ बे सानसेबाबो हमजागोन नाथाय नोंहा बबे बेंकआव एकाउन्ट दं बेखौ आंनो खोन्था आरो नाम्बारखौ हर स्टेट बेंकआव आंनि मुङाव एकाउन्ट दं मेडाम बहाय लिरनानै होब्लानो आं मोनगोन बहिखौ लोगोआव लाबोदोंना लाबोआखै बहि माने मेडाम आं मबाइलावसो लिरनानै लायो दे बिदिब्ला हरनायसाय नै मेडाम लादो नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ आं लाबाय दा एसे उनावनो जि रां नांगौ सोनानै हरगोन नों बेंकनिफ्राय दिहुनना लाब्लानो जाबाय अके जागोन मेडाम बिदिब्ला आं थांबाय थानोसै नामा दे आरो मोनसे बाथ्राखौ खोनासं नोंथांनि सुथुरा बांबाय नों दा हुसियारि थानाया मोजां जायखिजाया समावनो नों सुथुरजों मोगा मोगि जानो हागौ मोजां मेडाम आं मिथिना मोनबाय जेब्ला माबायदि सुथुरा आंनि उनाव नांनानै दं मेडाम आं थांनोसै दे थांदो दा बावगार रांखौ मोनदों मोनाखै खबर हर दा थांनो माबा जागोन मेडाम रां रुफानि थाखाय आं बिबायारि नङा नागिरदोंमोन आंनि फिसाय बुथारजानाय थार गुमुर थार आसामनि आमा मानसि बुथारनानै इलेक्सन गेलेना MLA जानो साननाय साजाया मा बेखौ बे दासो मिथिनानै मोनबाय हे सुबुं समाज खुदियाफोरखौ लेखा फरायो खुदिया जोनोम होनायजोंल' बिमा बिफानि सिनायथि होनो हाया सिनायथि होनो गोनांब्ला खुदियानि सोलोंथाइ गेदेर गेदेर साकरि नांगौ जौ लोंनाय होगार बेयो मोजां बेसाद नङा
सोलोंथाइनि खहा, मान सन्माननि खहा, रां रुफानि खहा, सोलेरनि खहा बेफोर गासैजोंबो लोगोसे जौआ लोब्बा दं। गावनि जोनोम जायगाखौ गारनानै गुबुन दाबसे जायगायाव संसार जानो थानायखौ दा सान। सुखुआ जेरावबो दं। सुखु दुखु जोनोमजों लोगोसे बिनानै लाबोखानाय। सुखु दुखु गावनि मावनाय दांनायजोंनो मोनो। अलसिया जानानै नागिरोब्ला सुखुखौ बबेयाव मोनो? हे सुबुं समाज रायजो राजा नोंथांमोन खुदियाफोरखौ लेखा फरायहो आरो बे दुखुनि फिथाइयानो जागोन सानसे समाव गोदै। हेलो हेलो मेडाम हेलो सोर जाखो? आं जोबोद देउरि मिथिनानै मोनबाय आं। रांखौ मोनदोंना मोनाखै? मोनबाय मेडाम मोजाङै सानै हयै खरसा खालाम। मोनदों होननानै जेरैसो एरै दा खालाम। मेडामनि अननाय। बे आंनि अननाय नङा, बे नोंनि मोननो गोनां बान्थासो। अके ओके मेडाम बाय बाय Thank you.
लांगोन मानो लाङा जानो सरकारि हेंथायै खामानि मावोब्ला बेखौ पुलिसा लांथारगोन लांथार लानानै थांथार सेथि खेब जोंसालियाव थाना फैनाय मानसिया नैथि खेब जोंसालियाव थांनो माखौ नेनो बेनि थाखायनो हाखु दाखु खालामनो नाङा गोसोआव साननानै ला जों बे खेबाव बिनानावखौ बोरैहाय जोबथेसालिनिफ्राय दिहुनना लाबोनो हागोन सम्पति फानगोन हेवबां बिनानावखौ जोबथेसालिनिफ्राय दिहुननानै लाबोगोन नागारनो हाजिरानि सम्पतिखौ नांगौनो बिनानावखौ महिमा बेखौ लासै लासै जागोन एसे दावराव खालामदों मानो न'खराव थानायनिख्रुइ जोबसालियाव रासै सुखु गोजोन दं नों जेबो साननाङा आं बेखौ लाबोगोन लाबोगोन सानै गोबाव खालामना थायोब्ला जानाय नङा थाबैनो माबा मोनसे राहा खालामदो आं थागोन आं जाय उकिलखौ लोगो हमदोंमोन आं बै उकिलनि सेराव थांगोन माथो जाखो बबेथिं मा जाखो माखौ खोनानो गोनां जाखो मा ओरै बुंबाय थाखो नोंलाय गैयाथ' गैया फिसा सोमोन्दोखौनो सोलायनो नोंगा खोनानायावबो मोजां खोनायो ना बै सोमोन्दोआ दानो जाथ'वाखै उनावसो जागोन अनिमा मा उन सिगांनि बाथ्रा दंलै दे बुंनायसाय बुंनाय बबेथिं मा जादों आं नायनो बिनानावखौ जोबसालियाव लाना थांफिनबायनो मानि दे जगदिरिनि खर'खौ दानस'नानै गावनि न'सिम लाना थांदोंमोननो उनाव पुलिसफोरा मिथिनानै बिथांनि न'खराव थांनानै हमना लाना थांदों लांथों लानानै थांथों बे सासे मानसि नङा बे मासे मोसौसो बे सासे पापि मानसिया मानसिखौ बुथारनो हागौ बिनि गोसोआव एसेबो अननाय गैया अन्थाइ बिखासो मा अनिमा बेनि सोलेराव हाजासे पाप दं पापि मानसिया न'खराव फैनो मोना बियो जेलाव थानानै रानै रानै थैलांनांगौ बेनि अनगा थैनायनि जेबो राहा गैया बेयाव बे न'खरनि बिगुमाया DSP नङा होनब्ला नाथाय मानो आं महरै खामानि मावो बिथाङा आंखौ बे न'सिम लिंहरदोंमोन रथ' आब'आ न' सिङाव माबा माबि लिरगासिनो नोंथाङा जिरायथ' जागोन दे जिराय बिदिब्ला आदैया जोंनि खामानिनि थाखाय फैदों नामा नोंथाङानो नङा होनब्ला रेजिस्टार जानो गोनां सेंग्राया औ आदै आंनो आरो दा बावैसो नुजालांनाय सिख्लासाया आंनि जानो गोनां बिसि दे गोजोननाय थाबाय खुलुमबाय आदै आरे नोंथाङा आंखौ खुलुमदों मानो नोंथाङा सासे गिदिर मानसि उन्दैयासो गिदिरखौ खुलुमनो नांगौ मेडाम आं बायदि मानसिखौ खुलुमनानै नोंथाङा गावनि मान सन्मानखौ मानो उन्दै खालामनानै लादों आदै आंनि साकरिनि डिपार्टमेन्टआ गिदिर जानो हागौ नाथाय मानसिनि बैसोआ आंनि साय देरसिन बेनिखायनो आं नोंथांखौ खुलुमनाय जाबाय आदै नोंथाङा बेवहाय गाज्रि मोननो नाङा गैया गैया मानो गाज्रि मोनो आं बाथ्राखौसो बुंदों दे जाबाय दे दानिया सन्माना गेदेर बेसाद नङा गासै मानसियानो सन्मानखौ मोननो हाया दे जाबाय दे गामिनि सासे सानै मानसि लिंदोंना लिङाखै गामिनि मानसि नांगोन नङाना साखिनि थाखाय गामिनि मानसिफोरखौ लिंखादों आदै बिदिब्ला थाबैनो फैयोबा मोजां जागौमोन आंहाबो गुबुनाव खामानि दं नोंसोर सानैबो महरियारिनो मुं आरो एड्रेसखौ हो आं न' सिङाव थांनि साहा फुदुंनायनि लाहार फाहार खालामहैनि जागोन दे आं ओरैहायनो जिरायनोसै दा दे बिदिनो जिराय दे आदै बिदिब्ला आं लिरलांनो दानिया नोंनि मुं आरो थंखौ खोन्थानांलाय
आंनि मुङा सन्जिब बसुमतारी आफा गैला थैबाय आफानि मुङा मामोन लावदुम बसुमतारी गामि सेंमारि लासो महनपुर नोंथांमोनानो मामोन होनब्ला बेसिम फैनो गोनां मानसिफ्रा नंगौ जोंखौनो लिंहरदोंमोन मेडाम डिएसपिया नाथाय फैनायाव एसे गोबाव जाबाय आरिया गाज्रि जामोनसै गाज्रि मोननाय माने सासेनि मुं आरो एड्रेसखौ लाखांबायानो आरो सासेनिखौ लिरलांब्लानो जाबाय दे नोंथांमोना जिरायथ' जागोन दे आदा दे जिराय दे दानिया नोंनि मुं आरो थंखौ खोन्थालांलाय आंनि मुङा फरायनानै लाबोयारि आइ आफा गैया उन्दैयावनो गोमाजोबदों आफानि मुङा मामोनलाय अनला बुरगियारि गामि कदमगुरि लासा जयनगर दानिया सानैनिबो मुं आरो एड्रेसखौ लिरखांबाय दानिया गुबै बाथ्राखौ लिरलांदोनि दे आदै बेनिफ्राय मोजां जायगा दं बैहाय जिरायना लिरोब्ला बारबो मोनगोन सान्दुंबो मोनगोन बैहायनो जिरायना लिरोब्ला मोजां जागोन नामा बहाय सान्दुंबो लोंनो हागोन दे मोजां जागोन फंबायमोनाबो थांगोन बै खामानियाव नोंसोरबो साखि जानो नांगोन जागोन मेडाम साखि जानायालाय माथो बेसेबां गिदिर बाथ्रा थौदो बिदिब्ला आदै दे फैदो मानसि दङ ना इसिबां मोजां मोजां न जानो हागौ बे न'खरा सोरबा गिदिर मानसिनि न सोर जाखो ओइ नों बे न'खराव मानो फैदों नोंनि बेफोरबायदि गाननाय जोमनाय ड्रेसखौ नुब्ला मानसिफ्रा नोंखौ फाग्लासो बुङो नाथाय बाथ्राया मा आं नोंथांनि न'खराव फैनो होननानै फैयाखैमोन मानोना दा आं मानसिनि न'खर न'खर रां बिबायो बेनो रां फिसाखौ जोबसालिनिफ्राय दिहुनना लाबोनो एमएलए जानाय समाव निखावरि गोरिब गुन्द्रानि मोननो गोनां रांखौ नों बेंक बेलेन्स खालामनानै दोनदोंमोन नाथाय दिनै बेफोर राङा बबेयाव गोमालांजोबखो आरो खोनासं जेब्ला आंनि साख'रिया साना फैनो गोनांमोन अब्ला आं सहि मोनसेनि थाखाय नोंथांनि न'खराव थांनाय जादोंमोन अब्लानो नोंथाङा बुंदोंमोन सासे हिनजाव माहारिया डिएसपि जानानै हादोरखौ मा जौगाहोनो गैया आं सहिखौ हरनो हाया होननानै अब्लानि आं गाबै गाबै मेगन मोदै हुगार हुगार गाबै गाबै फैदोंमोन दिनैनो आंनि न'खराव खर' गलायनाय फैदोंमोन गैया आं नोंनो दसेनो हरनाया नों बेनिफ्राय थाबैनो ओंखारलां ननसेन्स दिनै बिबायारि महरै आंनि न'खराव फैदों मानो इसोर दं आब' सानसेया जोब्बाय साननै ओंखारबाय दा बिथाङा नोंखौ लिंहरदों थौदो बिदिब्ला फाय मोनब्ला थांनो हासिगौमोन आदै नोंथांमोननि खामानिया जोब्बाय ना जोब्बाय नै नों खनसे फरायनानै नायलाय साख्रिफोरनि फैसला जोब्बाय गासिबो क्लियार दे फरायनानै सुबिदा होनि दे दा नुबाय मेडामनि गोसोआव एसेबो दुगानाय गैया गावनि सासे डिएसपि बेफोरबायदि गोसोआ बिहा गैया गेदेर उन्दै गासिखौबो समानै सानो आरो साननानै लायो नोंसोरो हाबा जादोंना जायाखैमोनब्रा लादोंलै थाब थाबैनो आदै नै आं नोंनो बाजौ जारा होनाय जाबाय दे गाज्रि दा मोनसै गाज्रि मोननाय माने 10,000 रां बांद्रायसो हरबाय नों आंनो दे जाबाय दे बिदिब्ला आंना थांबाय थांसै दे थांदो आंहा गुबुनावबो खामानि दं ओइ सेंग्राफोर थादो दे थाबैनो ला नङाबा दानि जुगनि सिख्लाफोरखौ मोननो थाङा
내가 제발이야. 내 길을 타는 뭘 길을 뭐 오늘 사실 머리니 아삼이 에메리야 한가지를 넘어 에바 프리가지를 넘어 마치거라 아크라이 그마야 마치거라 누임라 아크 주문이 다른 무히마 무히마 뭐야 너 지금 뭐 하는 왜 이러고 아빠들은 너 친구야만. 저희 그이는 걸어 맞아 받으셨나? 너 지금 화분에 차니까 보장 말았어 알아. 그거는 엄마 보면 안 그 가지고 그 소리만 지는 거라. 비디블라 내가 아니 잘 손대 칼라면. 소리가 가난다 너야라 나 그이 소모수니 너네 미친이 내고 너 지금 화분에 차이라 나 보장 못한 문단 너 빼리 걸 화분에 차라 너네 가이너 왜 놓고 나 그렇게 내가 언니 너 키로 Mana sini na? Nung orang kau, mana di kau di kundo? Dia ni ke? Dia ni nak kerja ni ya? Nung kau kerja ni okey. Kini ngalah nak punya ada. Tapi, nung dah nak kerja ni nak eh? Nung nak kerja, nung nak kerja. 알아. 너 나리 잠깐까지 그쳐 봐봐. 너 그만은 빨리 걸어와 우동잖아 Ada ni macam, apa nak kerja macam? Apa nak buat macam? Dah macam, dah tu. Macam kini boleh buat, dah macam. Apa nak sih nak kerja? Apa sih nak? Apa sih nak? 아, 저기 뭐 할 가면 저희가 아우님한 설만 가지 그만 두고. 말을 살게 하야 미리마 너 왜커 왜 놓고라 사이 먹어라 라키는 사다 너희 그룹까지 잡으마. 나도 너희 할 분어. 너 패널 사이사이 너희 그런 일만 안 두면 주님을 살리 놓고라 왜냐마 너도 아우님은 가나 너 천도 스무다리 마바कर 모자 소란도 보나마 모자 소란아 뭐 하시네 Bidinya bukan saya. Angka bina nama. Jangan tanah ni. Maya pun kau kerja nama. 모자 소란 게야 가지 소란 쓰는 거 있지 Mana di? Dah gaji kau orang ah? 살라고라 비나람 무슨 소리야 럭차리야 윗나오 돌린 흔한에 치바 Macam. Aku nak kerja macam. Apa nak kerja? Apa nak kerja? Apa 그 친구들은 건전하면 말이지 아니래 그래서 라나스 시에오노는 이렇게 좋겠지 누가 이거니까 뭐 뒤로 뭐지? 왜 그렇게 인자가 진다가 왜 그걸 많이 그랬다고 왜 그걸 가지고 밥이 그랬다고 너 말아보지 고구마 그방 못이도 너다 비선이로 왜 그걸 지자해야 잡혀라해 아는 잡혀라해 왜 그걸 가서 네 가리 그래 분들이 구간이 털리 그랬다 걔네 단속부리 거 말한 말 후지가 말한 말자 마찬가지 그거 보는 몇살 같으면 머리 커파리 패리다는 커파리 그래 동아라 배포까지 합니까 하바리를 잘 해봐 빨리 하바리를 수봉 소마신 미그러는 자말 그래요? 그래. 그래요.
हादोरनि मुङाव हाथाय हमनानै दिनैसिमबो गोबां बर' माहारिया जोबसालियाव गैया दिनै बिसोरखौ राहा खालामनाय रावबो गैया सुबुं समाजनि हान्जा जों बे बिग्रायनि हान्जाखौ जोंनि थाखाय दोनदायाखै जों दादों सुबुं समाजनि थाखाय हादोरनि थाखाय जोंनि सोदोबाव बर' हारि थैगौमो गोबां बोसोर आगोलनिफ्रायनो जों बायदिसिना जेंनानि गेजेरजों मोगा मोगि जाबोगासिनो दं रमान हांखो नागिरनाय समाव गोबां मानसिया जिउ गोमालांबाय जेरैहाय अमला आरो शिब अमला आरो शिबनि जिउ गोमानाय समाव जों रमान हांखोखौ मोनबाय आरो रमान हांखो मोननायनि उनाव जों फिन नागिरबाय देबनागिरि हांखो बै देबनागिरि हांखो नागिरनाय समावबो गोबां मानसिनि जिउ गोमालांदों नाथाय दिनै देबनागिरि हांखोखौ मोननायनि उनाव जों साबैसा फरायदों दिनै बै निथुरि गिदिर फिसाफ्रा गोनां गिदिर फिसाफ्रा रमान हांखोजों इंलिस हांखो फरायदों गिदिर गिदिर गोरों मानसि जादों बेनि अनगायैबो जों बर' माहारिनि गेजेराव गोबां जेंना नुजाथिदोंमोन जेरैहाय एबसु ब्रिटिशनि दावराव बै समावबो मोजां मानसिया जिउ गारनो गोनां जादोंमोन थेवबो जों बेनि गेजेरजों मोनदोंमोन बर' उदांस्रि हादोर नाथाय दिनै बै बर' उदांस्रि हादोरा गावबा गावनि एना एरिनि थाखाय गुबुन हारिनि आखु थांसै बेखौ दिनै सोरबाबा जोंनि गेजेर गोलावफोरा सानदों सानाखै बिथांमोना हादोर जौगानायनि मुङाव जेबो सानाखै सानदों बिथांमोना गावबा गावनि इनकाम खालामनो लानो थाखायसो धन सम्पति आरजिनो थाखाय बेंक बेलेन्स खालामनो लानो थाखाय सरकारा जोंनो हादोर होदों नाथाय दिनैसिमबो जोंनो आयेनखौ हायाखै गासिबो आयेना दिनैसिमबो बिथांमोननि आखायाव दङ बेनिखायनो जों दिनै बिग्राय खालामनांगोन हादोरखौ जों राहा खालामनांगोन हादोरखौ जों जौगाहोनांगोन सरकारनि आयेनखौ जों बर' माहारिनि गेजेराव जों सेरा लाबोनो हानो नांगोन अब्लासो जों थांनानै थानो हागोन हादोरखौ जों जौगाहोनो हागोन बेनिखायनो ओइ बर' माहारिफोर गासिबो खौसे जा आं आखाइ फारनैखौ खबजोबनानै
गासैखौबो खौसे जानो थाखाय आं हांख्रायहरो बिदिब्ला जों गासैबो रोजाबना मोसानानै जोंनि गोसोनि दुखुखौ जों स्रां खालामसै नामा बयबो गासैबो रेडि 1 2 3